दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बुदावला दैमारि बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैला। आङो बिथांखौ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो लोगो मोनबोदों। नाथाय आमिनगाव जेब्ला दुलाराय बाथौ गौथुम एबा बाथौ महासभानि सिलभार जुबिलि जायो अब्ला बिथांखौ खुब खाथियाव लोगो मोनदोंमोन आरो बाथौ धोरोमनि फारसे बेहा जिबायदि मोनसे गोसो गोरबोआव गाबखांनाय दंमोन आरो बिनि थाखाय फाग्ला बायदि जिथु खामानि मावोमोन बे रावजोंबो रुजुजाथाव नङा। आमिनगावनि जे सिलभार जुबिलि बेवहाय बिथाङा गाहाय नेहाथारिनि बिबानखौ मोननायनि उनाव बे खम समनि गेजेराव गोबां बिथाङा माखासे हाबाफारि लादोंमोन, जेरै ट्रास्ट खुलिनाय माने बाथौनि थाखाय बिथाङा बिनि थाखाय हागौमानि नाजादोंमोन आरो जि जिनिसा बिथांनि नाजानायाव दिनै बिनि प्रसेसा जागासिनो दङ। गुवाहाटीनि बाथौ फुरियाव बाथौ मन्दिरखौ लुफुंनो जबरदस्त बिथाङा नाजानानै दिनै खुन्था गायसननाय जाबाय आरो बिनि थाखाय मोनसे माने बेखौ मावफुंग्रा आफाद दानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। बिनि बादै जोंनि धोरोमखौ फोसावनाय आरो गुबुन जायफोर जायगायाव जों दिनैहाय बाथौखौ डिसिप्लिन भाबै जेराव सिबिनो हाबोआखै बेफोरखौ बोरैहाय सिबिनो नांगौ बेफोरनि थाखायबो बिथाङा मेंनाय गैयै फारसेनिफ्राय जेरावबो हाबै हाबै गिदिं गिदिं बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथांनि नाजानायावनो थुलुंगानायावनो आं सानो दिनै जोंनि बाथौनि जि लाइमोन बा जायफ्रा लाइमोन आफादनि मुङाव खामानि मावदों बिसोरो जोबोद मोनसे स्पिरिट लानानै खामानि मावबोगासिनो दङ। दिनै आसामावल' नङा, वेस्ट बेंगल बा बिनि दार्जिलिं, नेपाल बेफ्रावबो लाइमोन आफादा दिनै कन्टिनिउवास भाबै थांनानै जोंनि बाथौ धोरोमखौ माबोरैहाय साबना हामनाय फालिहैनो हायो बेफोरखौ दिनै मावनो हादों बिथांनि दैदेननायावनो। गतिके बिथांनि दिनै अबथिरा जोंनिफ्राय गोमोरलांनाया जोंखौ गोबां मोनसे आख' फाख'आव खोख्लैदों आरो जोबोद जोंहा खहा जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बाथौ गौथुमाव गोबां जोंहा सानसुमै दं, गोबां साननो हानाय आरो गोबाङानो जोंनो गियान होनो हानाय, बोसोन होनो हानाय आरो जोंनो लामा दिन्थिनो हानाय जोंहा मानसिनि आंखाल गैया। नाथाय देहायै मोदोमै सानफ्रामबो न' बां गासिबखौबो नागारनानै खारथिंनो हाग्रा मानसिया बुदावला बिथां बायदि खिन्थु जोंनि गेजेराव गोबां गैया, अभाब। आरो दिनै बिथांनि गैयैयाव बेखौ आं बांसिन मोनदांदों जे फैबाय थानाय समाव जोङो बिथांनि बिबान लानानै मावफुनाय समाव जेसेबां जों आवगायनो हादोंमोन बेखौ जोङो आवगायलांनो हागोन। थेवबो मेंनायनि बाथ्रा गैया, बियो मोनसे समनि थोननाय आरो आफा आनान गसाइ बोराइ बाथौनिनो मोनसे बियो बिथोन, बेखौ जोङो नाजावनानै लानांगोन। जोङो बिथां जिखिनि मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ जों मोगथाङाव मावफुंनो हानांगोन। बिथाङा जि मोनसे जेब्लाबो सिमां नुदों जे ग्रोम ग्रोम बाथौआरिफोरनि धोरोम सिबिनाय आरो आसार आब्रुथि लाखिनानै समाज खुंनाय बेखौ जोङो मोगथां महर होनो बयबो नाजानांगोन, आं बेखौ सानो।